हाय लोगोफोर, आं दायो मोनसे खन्थाइ आवरायनो लादों। बे खन्थाइखौ हरदों लिरथुम बसुमतारिया। खन्थाइनि मुं आं सानाखैमोन नोंजे आंखौ लोगोसो सानो। अखा नायब्लानो लोगो हमलायोमोन, लामा सामा एदावलायनानै मिनि बाला बाला कलेज फारसे थाबायलाङोमोन। बायनानै होयोमोन नोंनो फुथुला अननायनि नेरसोन, आजावना लायोमोन नोंबो गोसो खुसियै। अब्लाबो मिथियासै नों आंनि अननाय, नोंदि आंखौ लोगोसो सानो। आंखौ नों मोजां मोनामोनब्ला आंनि सेराव नों फैनोनो नाङामोन। नों आंखौ दिनै हाजासे दुखु होबाय, लाजि फोनांबाय। नोंखौ मोजां मोनो साननानै नाजादोंमोन आं फोरमायनो। नोंजों आं दिनै मोखां होजाबाय। नोंबो जुदि आं बायदि जायोब्ला, नोंबो जुदि हास्थायनायजों लोगो सानजायोब्ला, दा फैफिन नों आंनि सेराव, आंनि सिमांखौ फेलें खालामनो।